दिनै रन्जन दैमारिखौ लानानै गेम गेलेनांगौनि गोनांथि गैया होननानै जों सानो। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ जुदि नोंथांमोना जोबजासिम नायाब्ला हयथ' भिडिअनि थांखिखौ हमनो हायाबो जानो हागौ। जेना हक मिजिंथिदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे मोन्दांथिफोर मोनदोंब्ला माखौबा जुदि माबा मोनसे साजेसनफोर होनांगौब्ला कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो थाखाय आं गुरैयै खावलायग्रोनाय जाबाय। दा गुबै आयदायाव थांनायनि सिगां नोंथांमोननि थाखाय मोनसे आपडेट होनो सानदों जे क'क्राझारनि मैदेर खर'आव बिमाखौ फिसाज्लाया बुथारनाय मोनसे जोबोद दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय। खौराङाव मिथिनाय बायदिब्ला फिसाज्लाया माने निसा जाग्रामोन। दा निसा जानो थाखाय बिमानाव फैसा बिनायाव मोनैनि 80 बोसोर बैसोनि बुरै बैसोनि बिमा पार्बती ब्रह्मखौ बुथारनाय जाथाया माने खौरां बिजोङाव ओंखारदों। दा बिनि सायाव आङो जोबोद दुखु मोनदों। बिमा बिफाया गथ'फोरखौ फेदेरबाय फोलावबाय माबा मोनसे मिजिं लानानै, नाथाय दा असे फिसानि आखायावनो फिसाया देरनानै बिमाखौ जुदि बेबायदि बुथारनाय जाथाय जायोब्ला बे जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो जोंनि बर'नि गासैबो आफादफोरा बेफोर बिथिङाव माने मोजाङै नोजोर होनाया जोबोद गोनांथि दं होननानै आङो बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरबाय। दा गुबुन आयदायाव फैनि। गुबुन आयदाया जाहैबाय जे जोंना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारआ माखासे खोथा बुंदों जे नैबे दुधनैनि घटनाखौ लानानै जे हिरण्मय खाख्लारि आरो सानै उन्दै हिन्जावसाफोरखौ जिहेतु जिनाहारि खालामनाय जादोंमोन। दा बेनि सायाव माने दिपेन बर' सारआ माखासे खोथा बुंदों जे गुबुन गुबुन हारि माहारिनि जानायमोनब्ला दाहालागै आसाम सरकार आरो आसामनि प्रसासन जन्त्रआ माने एक्सन लासिगौमोन, गोख्रों एक्सन लासिगौमोन। नाथाय बर' जानायखाय ट्राइबेल जानायखाय दासिमबो बिथांमोना बे जेंनाखौ सुस्रांनायनि लामायाव फैयाखै बेबायदि खोथाखौ बुंदों। नाथाय बिनि गेजेरावनो आं मोनसे खोथाखौ बुंनो लुबैदों जे हयथ' सोरबाया सोंखारिदों होननानै बुंनो हागौ। नाथाय आं बुंनो लुबैनाया बेसो जे दिपेन बर' सारआ बे बाथ्राखौ अनेक सिगांनिफ्रायनो मिथिखागौ जे जों बर' हारिखौ माबायदि गुबुनफोरा बुंनो थाङोब्ला बामोनफोरा माबायदि नाख्रेबनानै जाबोदों बियो दिनैनिल' बाथ्रा नङा, जारिमिनावबो रोखा रोखा दङ। जोंखौ माबायदि खालामनानै जाबोदों आरो जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा डिभाइड आसाम 50-50 होननानै बिनो गोनां जादोंमोन। आरो बेजों लोगोसेयैनो जोंनि बर'नि गेजेराव गोबां आखायाव हाथियार लानानै गावनि जिउखौ बाउसोमबोनाय जांख्रिथायारि बिग्रायारि बिथांमोनाबो माने बे एखे सुरजों सुर मिलायबोफादोंमोन। दा नाथाय बे थांखिखौ सौहैनायनि सिगाङावनो जोंनियाव मोनथाम एग्रिमेन्ट जानानै थांबाय। दा बे मोनथाम एग्रिमेन्टनि गेजेराव बिटिआर एग्रिमेन्टखौ माने मोगथां महर होनांगौ होननानै जोंना दिपेन बर' सारआ दाखालि एमपि इलेक्सननि सिगां बिजेपिखौनो सापर्ट खालामनांगौ, एनडिएखौनो सापर्ट खालामनांगौ होननानै उदां बाथ्रा बुंनाया एसे दा साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। मानोना जायफोर बिथांमोना दा आसामखौ सलायगासिनो दं बिथांमोनहा बामोन माइन्डेड, बिथांमोना माब्लाबा बर' हारिखौ मोजां मोनग्रा बा बर' हारिनि साननाय हनायखौ जाफुंहोग्रा नंखाया। दा बेखौ निस्सय दिपेन बर' सारआ सिगाङाव मिथिखागौमोन। नाथाय अब्लाबो बिथाङा दरं उदालगुरि जिहेतु समस्ति बेयाव बिजेपिनि केन्डिडेट दिलीप सयकिया बिथांखौ गासैबो बर'फोरखौ माने हेफाजाब होनो खावलायनायावसो आङो एसे दुखु मोननाय फोरमायदों। दा आंनि बुंनांगौआ बेल' जे फरायसा आफाद बा हारिनि सिनस्रि आफाद जानानै दा बबेबा मोनसे गुबुंले राजनितिकआव एब्रेनानै बेबायदि खोथाखौ निस्सय सारआ बुंनो नाङामोन, आं बेखौल' खावलायदों। नाथाय दिनै सारनि खुगानिफ्राय बेफोरबायदि बाथ्राखौ खोनाफिननानै आङो मोजां मोनदों। सारआ जुदि गिदिंबोफिननानै माने एबसुखौ थार लामाजों जुदि दैदेनलांफिनोबा निस्सय जोंनि आद्रा थानाय मावनांगौ खामानिया जाफुंगोन, आं बेखौ मिजिंथिदों।
जाय हक आं गोबांथार बुंला दिपेन बर' सारा मा बुंदों एसे नायबानो जाबाय। आसा खालामदोंमोन मिजिं खालामदोंमोन जे आसाम सरकार आसामनि जि सरकार दङ बे सरकारा बिनि सायाव मोनसे जास्टिस मोनसे न्याय होगोन होननानै दिनै जोङो नुबाय जे लखिमपुराव सुनिल गगৈ कान्ड जादों बेखौ लानानै डिजिपिआ बाहागो लाहैदों बेखौ लानानै मन्थ्रिया थांदों बेयाव माने ओरैबायदि परिबेस नुदों जे सुनिल गगैनि जाथायखौ लानानै बिथांमोना बिराद एक्टिभ किन्तु जोङो दाबि दैखांदोंमोन जे बे हिरण्मय खाख्लारि जि केस आरो बेयाव धन आली बिथांनि नखरनि शेखबर आली आरो पारमिना बेगम साथाम व्यक्तिया बेयाव इनभल्भ दङ बे मानसिफोरनि सायाव जिखिनि एक्सन लानांगौ सरकारा बे भिक्टिम परियालाव फैनानै खबर लाफैनांगौमोन कम्पेनसेसनखौ फोसावनांगौमोन आरो बिनि न्याय बिसारनि थाखाय पुलिस आरो आइननि भाबै जिखिनि प्रक्रिया दङ बिनि सायाव फास्ट ट्रेक कर्टनि बेबस्था खालामनांगौमोन किन्तु दिनैसिम सरकारखौ आसाम सरकारखौ टु शब्द जों खोनानाय नुवाखै कुनु मन्थ्रि नखराव थाङाखै डिजिपिआबो नखराव थाङा कारण सुनिल गगৈ कान्डखौ लानानै आसाम सरकारा जेरैबायदि एक्टिभ डिजिपिआ थांदों मन्थ्रिया थांदों आसाम सरकारा बिनि सायाव एक्सन लादों बेबस्था लादों जों नुदों बिनि थाखाय जों धन्यबाद बावो किन्तु दुधनै इन्सिडेन्टखौ लानानै आसाम सरकारा दिनैसिमबो टु शब्द बुंनायखौ जोङो गोसोआव दुखु मोनदों आरो जों खुद्रिदों आरो बेखाय जोङो बुंनो बाध्य जादों असमिया मिडियायावबो बे खोथाखौनो बुंनाय जादों जे बर' जानायखाय ट्राइबेल जानायखाय इन्डिजिनियास मानसि जानायखाय जोंखौ खबर लायाखै नामा जोंनि बे घटनाखौ लानानै आसाम सरकारा इन्टारेस्ट गैया नामा आसामनि मन्त्रि मल्लाया इन्टारेस्ट गैया नामा आसामनि गिबि मन्थ्रिया बिनि सायाव मानो जेबो बाथ्रा बुङाखै बे बाथ्राखौ लानानै जों फिन दिनै कुइसन थिखोनो जोङो बाध्य जादों। नंगौ जोङो निउसाव नुदों बिथाङा खेबसे नङा खेबनै टक श'आव बुंनाय जाबाय जे रन्जन दैमारिया गावनि फेमिलिखौ लाबोब्लासो बिथाङा जेलनिफ्राय उदां जागोन होननानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंनानै रायजोफोरनि गेजेराव गुबुन रोखोमै मोनसे पलिटिकेल गेलेनो नागिरदों। दिनै जों बेखौसो बुंनो सानो एबा बेखौसो आं बुंनो सानो बिथाङा सासे MCLA बै समाव बिथाङा UPPL पार्टिनिफ्राय EM मोननैयाव UPPL-खौनो केस होग्रा मानसि बियो होमब्ला बिथांखौ आरो सोर फोथायनो बिथांनि गभर्नमेन्टनि मानसियाबो फोथायखाया सोरबा प्रमद बर' बिथाङाबो बेखौ फोथाया जास्ट बेखौ लाफ्लादों जोंनि मिन्थिनायाव आंबो आरो बेजों लोगोसे बिथांखौ बुंनो लुबैदों बिथाङा बुंदों दि एकर्ड जानायनि सिगां साननै सिगां IB-नि दैदेनगिरिफ्रा रन्जन दैमारिजों सावरायदों सावरायनायाव बिथाङा बुंदों जे आं फेमिलिखौ लाबोगोन होननानै नाथाय बेयाव सानजारां दङ नामा होननानै आं बेखौसो सोंनो लुबैयो आंथ' नुवाखै सानजारां दं होननानै मानो होनोब्ला जेब्ला एकर्ड जाथारनोसै जेलनिफ्राय 25 तारिख जानुवारि 2020 हैदिनखालि सारखौ लानानै थांदों बेजों लोगोसे बेबो बागदग्रा बाया लानानै थांदों फ्राय बेयाव 3 घन्टा 4 घन्टासो लेट खालामनानै लांदों मानो होनोब्ला बिथांमोना मिथिगौ सरकारा मिथिगौ बिथांखौ जे इसेबां थाब लांगोन एकर्डनि सोमोन्दै NDP-नि माखासे टिमादि काउन्सिलनि दैदेनगिरिफ्रादि जेलाव जों दिल्लीयाव दंहैयो बिथांमोनजों सावरायनानै बायदि बायदि खोथा सावरायनो हागौ बिसोरो बेफोरखौ नोजोर बोनानै मानगोनां सारखौ फ्राय ओरै बागदग्रा बेजों लानानै थांदों फ्राय 3-4 घन्टासो लेट खालामदों फ्लाइटखौ बे थाङै थाङै 26 तारिखनि सोरांसिसो सारा होजों सहैदों दिल्लीयाव सहैनाय लगे लगे जों फ्राय 10टासोआव सारखौ लोगो लाफैदों जोंनि RD फेक्सननि माखासे दैदेनगिरि हिसाबै आंबो दङ सहैखांनायनि उनावनो फ्राय 11टासो समाव IB-निफ्राय फैदों तपन डेका बिथां फैदों अमित मिश्रा बिथां फैदों आरो रश्मि सिन्हा बिथांमोना फैदों फ्राय जोंनि RD फेक्सननि दैदेनगिरिफोर 7-6 जनसो दङ दानसोरां दङ बै समनि जेनेरेल सेक्रेटारि अनजालु दङ नायजाब दङ अखा दै दङ लोगोसे आंबो दङ जों गोबां सावरायदों फ्राय 1-1.5 घन्टासो जों सावरायनाय जादों बे खेबसेल'सो नाब्ला सारा सावरायनो मोनदों एकर्डनि सिगां
नाथाय बेयावथ' खुनु बेबायदि नों बेखौ लाबोग्रोनांगोन फेमिलिखौ आं लाबोगोन फेमिलिखौ बुंनायखौ जों खोनायाखै आरो दिनैसिम जोङो आइबिजों बहुद बार सावरायबाय एकर्डनि सिगांबो उनावबो बिनि उनावबो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि दाखांनायनि उनावबो दिल्लीयाव स्पेसियेलि आइबिनि डाइरेक्टर चिफ डाइरेक्टर मानगोनां तपन देखा बिथांजोंनो जोङो खेबनै सावरायबावबाय मोनसे इउनाइटेड फरामनि टीम जानानै बेखिनि समावबोथ' मालाबाबो जोंनाव सोङाखै आरो जों अब्ला दिनै सानजारां बायदिया मा खोथा बुंलाबायबाय थादों आं हमनोनो हायाखै आरो बिथाङा जानला मोनला खोथा दा बुंथों बिथांखौबो जों गोबां बुंनो हायो मानो होनोब्ला बिथाङा बहा मा खालामनानै बोरै मा खालामदों जायनि थाखाय बिथांमोननि थाखायनो जोंथ' सानो एकर्डआ बिथांमोननि थाखायनो दिनै बे अबस्था जानानै फैदों दिनै एनडिपिआ दिनैहाय रेसपन्स होजायि बेफोरबो बिथांमोननि थाखायनो जानानै फैदों दिनै पलिटिकेलनि लाबालाबनि थाखाय बिथांमोना खालि गावनि मानसिफोरखौनो लानानै गेम गेलेनो नागिरो दिनै रन्जन दैमारिखौ लानानै गेम गेलेनांगौनि गोनांथि गैया होननानै जों सानो मानो होनोब्ला बिथाङा जेलाव दङ दिनैसिम बे सन्जय सरगयारिया बा सानजोराङा माब्लाबाबो जेलाव थांनानै रन्जन दैमारिखौ खबर लाहैयाखै बेजों लोगोसे बिथांनि फेमिलिया बा बिथाङा बा जेलाव थानाय एनडिपिनि फेमिलिया मा अबस्थायाव दङ बिथांमोनखौ बियो खबर लाहैफेराखै अब्ला दिनै बिथांमोना दिनै जेलाव थानाय मानसिफोरखौ माबायदि रोखोमै बेबायदि फाव फान्दायनो नागिरो बेखौसो जों आसरित मोनो।